नोगोद जावजाबायलै दोनैबा हले खिन्थु एकदमबारे सोरोदलायनाय मोनखाबाय आं हले गयजों फाथैजों सुनिजों जानाय बायदि ज्रोम होजाखाबाय आरो एकदम गरमथार आदै मादैफोरनिमोन सोरबा खिना नायनाय सोरबा ओंखाम जाना नायनाय सोरबा दुगैना नायनाय सोरबा हासुना नायनाय गासैखौबो साफ्रोमखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय गोसो गोरबोजों आरोना गय जायै जायैनो बिदिनो पेटेर पेटेरनो लागायखावलांबाय थानोसै ना मा होनो दिनैना टपिकआ खिन्थु कन्टेन्टआ एसे आलादा टाइप आरो खिन्थु जोबोद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दिनैना खिन्थु नोगोद गरमथार माने लिना सोर लिना नोंथांमोनाथ' कनफिउस जानो हागौ जोंना रिल स्टार जिथु दख'ना बोखोना फैलानानै मोसानानै रायजोफोरखौ एसे देखायलाबायग्रा आरो सिगां जितु दा हमजानो सिरि दा नैबे माने एसे जावदों आरो जोंखौ इउटुबारफोरखौ माने माखासे गावसोरनि कन्टेन्टफोरखौ एसे बोखोला बोखोलि उसुबिदा असाइस नुनायफोरखौ जों एसे जावलाबायोमोन ना ओंखाय दाय जानानै एसे जावख्लाबदों जोंखौ दिनैनि दिनाव आरो थ' नोंथांमोना खोनासंनो रेडि जादो सोर लिना नोंथांमोना स्क्रिनाव नुनो थांगासिनो लिनाखौ यायै यायै हे इसोर आदाबो जनाब आदाबो इसोर आइ आइ खम जाला मोनदों बे सिबायफोर बे फानि टाइप माखासे रस भिडिअ बानायग्रा इउटुबारफ्रा गावसोरानो जाजोबदों साला तुलि उदां बाखत्तर बानायजोबना फारसेथिं ओमफ्राय साला बोखोला बोखोलि एक्सारसाइसआ मालाय नोंसिना बेबायदि जायो सोरबा फाग्ला फाग्लिनि ओमफ्राय आरो माबा कनिता बर' दाख्लै हमजानायाथ' माबा एकदम मोसानायफोरानो एकदम बोरैबा दख'नाफोरानो गुलायलाङो गावसोरा बेखौनो एकदम मोजां मोनोमोन आरो गावसानो देखायब्रेना अभार खालामना लाबाय डाक्टारानो स्टेप होनायनि एकदम ताला बन्द' मारिना लाबाय देखायनानै देखायब्रेबायबा अभार सोरबा सोरबा नायनो सुखुवाना नोंसिनि बानायनायखौ खम जारला जादों बे सिबायफोर औ आब' नंमारथारगौ नोंनि बुंनाया सैथोमार जानाय लोंनाय खिनाय हासुनाय एकदम टटेल बन्द' जाना दंथारो आंनाबो नोंसोर गैयिनिफ्रायनो एकदम उसुबिदा जाथारदों फैफिनदो फैखोला फैखिलिफोरखौल' दा बानाय आरो एकदम मोजां मोजां कन्टेन्ट बानायदो बोरैबा मोनलायो गोसोफ्रा नोंसोरखौ गोसोखांबा हान्थु जुंगानि मोदै गलायलाङो दानिया फैदो आब' लिना मेदामनाथ' जोब्बाय दाना करिश्मा बिनानावनि बुंनायखौ ससे खोनासंदो माबा खाफालानो माबा हौवा मानसि बै माबा आदा जेम्सनि बायदिसो जालायलांबायनो माबोरै बिदि एखे जाखो बिबा थ' खोनासंनो रेडि जादों नोंथांमोना खाफालानो माबा आदा जेम्सनि बायदिसो जालायलांबाय माइ गड मारै एखे जागासुरै बोरैबा खाफालजों खाफाल सौदावलाबायबाय नामा आदा जेम्सजोंलाय करिश्मा बिनानावलाय ओंखायसो खाफाला एखे जाबाय बेयो बाराबा ना मारै बुजिना मोनासै आं पातायनि सोला गन्दादा राहाबना थानाय जाम्बिलाय गन्दादा राहाबना थानायासो मार गोनां जायो राहाबना थानाया बिदि बरा जायो नालाय राहाबना थानांगौ दा अखन्दा जिबन लागाव माबोरैथ' अखन्दा जिबन जाहा मालाय मोनामनाय साइस नामा अखन्दा मानेथ' आरो एकदम बोरैबा टाइप खाफालाव बिदि जायो दिनैसो खोनाफेरबायलां करिश्मा बिनानाव नोंनि थ्रुयै बरिया सुपार सिगांथिंबो लाजाथावा उनथिंबो लाजाथावा मा खाफालब्रा एसेबां अखन्दा जिबन लाजागोनलै लाजागोन टेनसनल' दाजा नार्भासल' दाजा गोसोखौ लोरबां दा खालाम उनथिं लाजालाय सिगांथिं लाजालाय गासिबो लाजागोन बैनाय मोनबा मिथिबायना ओरैबायदि अनगोन नोंखौ बैनाया उनथिं बालाय सिगांथिं बालाय बिदिसो होनदों दै खिन्थु नोंथांमोना गाज्रि माने एसे बेखायदा माने दा बुजियो आरो गाज्रि बुजिबानो गाज्रि अपसन जायो नङा आरो मोजां बुजिबा मोजां जायो माने उनथिं लालाय सिगांथिं लालाय बेखौ आरो एकदम बोरैबा बुजिलायगोन दा सोरबा हेल' भिउवार्स साबसक्राइबार नोंथांमोन कमेन्ट खालाम बोरै मोनदों दिनैनि भिडिअखौ नायनानै जोबोद फानि टाइप आरोना जोंना लिना आब'आबो जाहाथे गाज्रि दामोन आरो करिश्मा बिनानाव जाहाथे भिडिअखौथ' नुखागोन नालाय गाज्रि दामोन आरोखि जोंना भिडिअआनो नै बिदिनो जाबारा जाथा बिदिनो जानला मोनलासो जालाबायखायो नालाय बेखायनो बानायबाय आरोखि आङो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ नुदोंबा बायसान्सआव गाज्रि दामोन आरो लागे खावलाबायो नालाय जोंना भिडिअआनो नै बिदिनो जाबार जाबथा फैखायो गासिबो पुरना भिउवार्सफोरा पुरना साबसक्राइबारफोरा मिन्थिखायो नङा होमबा नै बिदिनो आरो स' गाइस आरो ससे
क्लिप्सखौ नोंथांमोना नायनो हागोन जोंना बै मा होनोमोनलायब्रा साब्रै साबासो दंना बै हिन्जाव जानो आद्रा सिमां थानायफोर दंना बिसोरो माने जन खारजि ब्रादारखौ गावसिनाव लिंहरलायदों आरो जोंना ओमफ्राय नैबे भिडिअ क्लिप्सखौ आङो ससे जोंनि फंबाय बै सनथला ब्लग BM राइडारनावसो आङो ससे क्लिप्सखौ मोन्दों आरो माने जोंनाव थिनहर जन खारजिखौ होनलायनाय माने माने सार्जारि जानाबाबो हिन्जाव जानासो गारथारगोन आरो बे माने होनबाबो मानिया आरोखि स' क्लिप्सखौ ससे नाय बेनि उनाव दसे सावरायगोन जों माबा आरो जन खारजिया नोंखौ हमनो मानो होनदोंलै फैनो थिन जोंनाव आदसा दाख्लै होनदों बे मा होनो भिडिअ लेडि बयखौबो हमनांगौ मानांगौ बिदि हिन्जाव बायदिसिना जेनेबा फट' बिदि बानायगासिनो होननानै बुरजाया फैनो थिन आदसा आदसा सोरबा सोरबाथ' आखाइ रुमायनासो जाला जोब्बाय खोमा लागाव दाना ओरैसै नामा नोगोद फाग्ला फाग्ला मानसि दं आरोलै इसोरा दाना हरखानायखौनो सार्जारि जानानै दा बिरदाव लाबलिया हिन्जाव जासिगोन नोंथांमोना बिनि सायाव मा कमेन्ट खालामो ना मोजां जागोनखौ सानो ना गाज्रि जागोनखौ सानो इसोरा जि दाना हरखाबाय आंनाथ' बेनो मोजां नङा होमबा समाखौथ' गाज्रि मोना बेबा हिन्जाव जानो लुगैखो ना हौवाफोरखौ मा सेंग्राफोरखौ लफायनोसो सानखो ना माखो स' बिदि गोरा गोरा होनबाथ' हमजागोनलै बिरदाव लाबलि फंबाय नोंबो जन खारजि ब्रादारा खिन्थु नागारनाय नङालै बायसान्सआव जुदि नोंनि नै बिदि बुंनायखौ खोनाबावले जोंना सनथला फंबायनियाव भिडिअआव ससे क्लिप्सखौ मोनना नोंथांमोननि गेजेराव आङो शेयार खालामना होनाय जाबाय आरोखि बिरदाव लाबलिया जोंना हिन्जाव जानो आद्रा थानाया सिमां माने सुजुनानै माने सार्जारि खालामनो लुगैदों आरोखि एकदमबारे हिन्जाव जाथारगोन आरोखि बे माने हिन्जाव जानासो गारथारगोन बियो नैबे जोनोमाव ओरैबायदि फाग्ला फाग्ला टाइपनि मानसिफोर दङसै आरोना स' गाइस दिनैनि भिडिअखौ जानला मोनला एकदमबारे जाब्रा जाबथानो हगारनाय जाबाय नोंथांमोना सोरबाफोर माबोरै सानो बेफोरखौथ' आं मिथिला मोजां मोनदोंबा आरो जायफोर गोदान नोंखौ फंसे बाथ्रा बुंगोन आं खिन्थु दै एकदम चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार साबस्क्राइब खालामालासिनो दा थांथार आरो नै बिदिनो जानला मोनला भिडिअ जाब्रा जाबथाफोरखौ नोंथांमोना नुबाय थानो मोनगोन नैबे चेनेलनि गेजेरजों आरोखि स' गाइस अब्ला आं भिडिअखौ दोनथ'नोसै लोगो मोनफिनगोन गाबोन सानडेआव जरुर